ससियेल मिडियायाव दिनै गोबां भिडिअ भाइरेल जादों, गोबां फट' भाइरेल जादों आरो बेफोरबायदि फट' भिडिअ मानो भाइरेल जादों मा बेफोरबायदि जायफोर भाइरेल खालामदों बिथांमोना लाजिया नामा, बिथांमोना बिमा बिफा गैया नामा, ना मानो बेफोरबायदि खालामदों बेनि सायाव जों रायलायगोन एबा जों सावरायगोन। आं निजोम आरो नोंथांमोना नायबाय दं आंनि निजोम ब्रह्म इउटुब चेनेल। बेफोरबायदि जाथायखौ जोङो माबायदि बोस्रांनो हागोन आरो समाजखौ माबायदि सुस्रांनो हागोन बेनि सायाव जों रायलायगोन। अब्ला भिडिअखौ जागायजेननोसै। मा नोंथांमोना गावखौनो मा सानदों फेसबुकआव बेफोरबायदि भिडिअ बेफोरबायदि गाज्रि फट'फोरखौ भाइरेल खालामनानै गावखौनो मा फेसबुकनि बिगोमा होनानै सिनायथि होनो नाजादों नामा? बेफोरबायदि फट' भिडिअ बायदिसिना गाज्रि नुथायफोरा जोंनि समाजाव बेसे गोहोम खोख्लैदों नोंथांमोना बे खोथाखौ मिथिना जुदि मिथिगौ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंबानो जाबाय माबायदि गोहोम खोख्लैदों जोंनि समाजनि गेजेराव। आरो बेबायदि खालामनानै नोंथांमोना मा हारिखौ सुस्रांनो नाजादों ना हारिनि गथ' गथाय उन्दै खुदियाफोरखौ बोस्रांनो नाजादों, मोजां खालामनो नाजादों ना गाज्रि खालामनो नाजादों, ना नोंथांमोना थांनानै जोलैनि हांगार जानोसो सानदों? ससियेल मिडिया एबा फेसबुकआव जायफोर बेफोर भिडिअखौ भाइरेल खालामदोंना जानो हागौ बिथांमोना बिमा बिफा बिब' बिनानाव जेबोआनो गैया आरो दङब्लालाय बेफोरबायदि मानो भाइरेल खालामदों? सोरनिबा फट' सोरनिबा भाइरेल खालामदों, बेफोरबायदि भाइरेल खालामनो नाङा। मानोना बेफोरबायदि भाइरेल खालामनायनि जाहोनाव दिनै समाजा गुबुन लामाथिं थांदों। समाजनि गथ' गथाय, समाजनि खुदिया, समाजनि लाइमोन बैफोरो गुबुन जायगाथिं दिनै आवगायलांदों। मानोना उन्दै बैसोनि सुबुंफोराबो दिनै फेसबुकखौ नायो। मानोना बिमा बिफाया नायो, बिमा बिफानिफ्राय मबाइलखौ एबा जानबुंखौ मोनो। बेनि उनाव मबाइलखौ मोननायनि उनाव बैफोर गथ'फोराबो बेफोरखौ एसेबाबो नायो। बेनि जाहोनाव बैफोर पिक्सार बैफोर भिडिअखौ नुब्ला बिथांमोननि गोसोआबो एसे दोरोदलाङो। बेनिखायनो बैफोर भिडिअ फट'फोरखौ आपल'ड होनायनिख्रुइ होयैयानो गाहाम। आरो मा गावखौनो नोंथांमोना मा फेसबुकनि बिगोमा होनना सानदों नामा? फेसबुकनि बिगोमा होनना सानदों गावखौनो? मा लाजिनाय गैया? बे ससियेल मिडियायाव एबा फेसबुकआव जायखिजाया मोनसे पेज खुलिदों आरो पेज खुलिनानै मोनसे ग्रुप खुलिदों, ग्रुप खुलिनानै बेफोरबायदिनि भिडिअफोरखौ आपल'ड होलाबायदों। जायखिजाया सोरनिबा मोजां मोननाय, सोरनिबा मोजां मोननाय सोरदोंबा खारदों। बेनि उनाव बिथांजों जानाय बायदिसिना एक्सन रिएक्सनफोरखौ नोंथांमोना होदलाबायबाय थादों। जाय मोजां मोनो, मोजां मोननाय सुबुङा बा मोजां मोननाय हौवासाया बा मोजां मोननाय हिन्जावसाया जुदि थारै मोजां मोनोबा बेफोरबायदि खालामा। नाथाय जोंनि बै समाजनि गेजेराव बेफोरबायदियानो जों नुनो मोनबाय थादों। दिनै गाज्रि जाथायफोरखौ जों मानो नुदों, गाज्रि भिडिअफोरखौ जोङो मानो नुनो मोनदों? आरो बेनि गेजेराव जुदि इउटुबार सासेया जुदि बे भिडिअखौ रस्टिं खालामो अब्ला इउटुबारनि सायाव केस जायो, केस होनो नागिरो, माबा माबि बा गाज्रि खोथा बुङो, नायगोन मायबागोन, नङा होमबा? इउटुबाराबो भिडिअ बानायनो नोंथांमोनखौ नाजाया, नाथाय नोंथांमोननि बैफोर गाज्रि आखुखौ नुनानै बैफोर गाज्रि आखुखौ गारथो एबा सोंखारिथों होननानै साननानै बेफोरखौ भाइरेल खालामनानै होयो, जेन लाजिनानै जे मोजां लामाजों थाङो। बेफोरबायदिनि थाखायनो इउटुबारा भिडिअखौ रस्टिं खालामना होयो आरो बेफोरबायदि हुदाखौ जे गारो लाजि मोननानै, बेनिखायनो बेफोरबायदि खालामो इउटुबारा। नाथाय इउटुबारा नोंथांमोननि मोजांनि थाखायसो खालामो। नाथाय बिथांमोनाबो गोसो गैया नोंथांनि जे बे गाज्रि भिडिअखौ होनानै समाजखौ गाज्रि खालामनानै। नाथाय नोंथांमोना मोजां जाथो बा नोंथांमोननि सायाव एक्सन लानानै नोंथांमोननि जिउखौ थोंजों लामाजों दानो हाथो होननासो बेफोरबायदि खामानिखौ मावो। नाथाय नोंथांमोना बै इउटुबारफोरखौ रायनानै केस होगोन मायबा होगोन बायदिसिना बुंलाबायो, नङा होमबा? जियानो जा गावखौ सुस्रांनो नाजा आरो समाजखौबो सुस्रांनो नाजा। बेफोरबायदि भिडिअ फट' आरो गाज्रि खामानियाव जायफोर सुबुङा दङ बेफोर गावखौनो सुस्रांनानै लोगोसे समाजखौबो सुस्रांनो नाजा। अब्लासो समाजा जौगागोन। समाजा जेब्ला जौगागोन जोंनि हारियासो अब्ला जौगानो हागोन। नङाबा हारियाबो जौगानो हाया, नङा समाजाबो जौगानो हाया। बेफोरबायदि जुदि जोङो गाज्रि राव, गाज्रि पिक्सार, गाज्रि भिडिअ भाइरेल खालामबाय थायोब्ला जोंनि समाजा अराय उनफिनना थागोन। मानोना जोंनि जे लाइमोनफोरा फरायनायानो नङा बेफोरबायदिनो मबाइलाव बेस्थ' जाना थागोन, बिजि जाना थागोन, जायनि जाहोनाव एग्जामफोरखौ पास जानाय नङा आरो गोरों गोरा सुबुंनि अनजिमाया खमायलांगोन एबा खम जालांगोन। बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना जुदि नायदोंब्ला शेयार खालाम, लाइक खालाम, जेसेबां हागौ एसेबां शेयार खालाम। मानोना बयनियावबो थांथो बे भिडिअआ आरो बेनिफ्राय सोलोंथो आरो बेफोरबायदि जे गाज्रि भिडिअफोरखौ आपल'ड खालामा मोखांलाय बिलाइ एबा फेसबुकआव एबा बायदिसिना ससियेल मिडियायाव। अब्ला नेक्स्ट मोनसे टपिकजों लोगो मोननाय मिजिंजों दिनै एसेनो नोंथांमोननि गेजेरनिफ्राय आंनि जिम ब्रह्म। बाय बाय।